ini boya gini. Ini boya iyo. Ini. School mabayaw. Boya iyo apa apa? Wah jangan aku ni. Ini serba ada silau ni serba. Kopiau. Nama macam apa? Silau. Manusia tak karya, awak apa ni? Ijungna. Hello लोगोफोर माबोरै दं आसा खालामो गासिबो मोजां दङ फुंबिलिनि गासिनिबो गाहाम हामलायनाय जासिबाय लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायबाय जाबाय हायोब्ला बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथांनिसिम सौहैयो लोगोफोर दिनै जों सावरायगोन ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय 141 जब जाय इउपिपिएल पार्टी दानि सोलिबाय थानाय सरकार बिथांमोना खोथा होदोंमोन बिनि सायाव गोबां मिडियायाव गोबां आफादनि बा गोबां मानसिफोरा 141 जब माबोरै जाखो होनलागासिनो दा बिनि क्लिपखौनो आं नोंथांमोननो ससे देखायगोन ज' नायलांबाय था लोगोफोर আপোনালোকে তো কথা কৈছিলে যে 1 ভোট 1 জব তেউটো আজি ক'ব গ'লে বড় জাতিৰ জেলেনি আংগাৰ তেওঁ যিবোৰ বক্তব্য কৰে কাৰোবাৰ প্ৰৰোচনাত কাৰোবাৰ এজেন্ট হিচাপে কাম কৰি যে মুসৌ বৰাইজং হাল খামানি বা হাল খেতিনি খামানিखौ मावजाया तो आबौ गोविंद बसुमतारी निसिम आंना मोनसे रिक्वेस्ट नेक्स्ट टाइमर পৰা আপুনি যাতে উলটা পুলটা মন্তব্যৰে মানুহক বিচলিত কৰিব নিবিচাৰে অন্য लोगोफोर दा बे क्लिपखौ नायनानै जोङो बुजिनो हाबायदि 141 जब बेखौथ' जाथावना नंखाया नङा होमबा लोगोफोर दा बेफोरो इलेक्सननि टाइमाव बुंनाय बाथ्रा आरो रायजोफोरा बेफोरखौ बुजिनांगौ मालाबाबो 141 जब जानो हाया बेखौ जों गाव गावनो हमनो हानांगौ मानो होनबा जों गासिबो नुखाजोबनाय दि माबोरै 141 जब होनो हायाना रावबो बे डाइरेक्ट इलेक्सनाव बुंनाय गोदै राव बेफोरबायदि जोङो हमना लानो हानांगौ आरो लोगोफोर स' फ्रेन्ड्स आंनि बुंनांगौआ बेनो इलेक्सन टाइमाव जोङो बांद्राय गिदिर खोथा होनो नाङा मानो होनबा जोङो उनाव मावफुंनो हायाबा बै गिदिर खोथाखौ मावफुंनो हायाबा जोङो रायजोफोरा गोबां दुखु मोनो बेनिखायनो बांद्राय गिदिर खोथाखौ होनो नाङा लोगोफोर बेनिखायनो फैबाय थानाय समाव गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जिहेथु नों लुबैनाय बायदि होयो जे रावनिबो गोदै रावाव बा रावनिबो बुंनायाव गावनि बेसेन गोसा भटखौ जानला मोनला होनाङा गावबागाव गोसो नोंनि भट नोंनि गोसो नों जेराव होनो गोसो बेयावनो होनो हायो बेनिखायनो लोगोफोर फैबाय थानाय समाव सानै हयै होनांगौ सानै हयै होगोन होननानै आं गासैखौबो आसा खालामबाय लोगोफोर कक्लाबारि दैसागुरि ओनसोलाव मानास हाग्रामानिफ्राय मासे मैसो ओंखारबोनानै उदखार खालामदों होननानै जों मिथिनो मोनदों लोगोसे हरिसिंगा गामिनि थानेश्वर बर'खौ सौख्रांनानै बिखा आरो आथिङाव जखम खालामदों होननानै जोङो खौरां मोनदों स' लोगोफोर जोंनो हाग्रा खाथिनि मानसिफोरा जोंनो साबधान थानांगोन मानो होनबा बेयो जुनारसो नालाय मासे जुनारसो नालाय बेनिखायनो बै जुनारफोरनाव जेबो माने साननाय थाया बिसोर माने गावसोरखौ खहा खालामगोन नामा बेफोरबायदि साननानै जोंखौ एटेक खालामो बेनिखायनो जोङो साबधान थानांगोन लोगोफोर जा फंबाय कृष्ण कुमार बसुमतारीनि केसा दाबो क्लियार जायाखै दै जाखिनि मोनदों निउस चेनेलनिफ्रायनो होदों जोङो स' दाबो क्लियार जायाखै पुलिसफोरा बै सानैखौ लानानै नायबिजिरगासिनो दङ बेनिखायनो साननैसो नेना थाथ' लोगोफोर जा खौरां मोनो जोङो नोंथांमोननि सिगाङाव होखागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना दासिमहालागै जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अनलाइन साबस्क्राइब खालामना हो लोगोसे उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय